खुलुमबाय रायजोफोर दिनै आं दिवालियाव मा प्रिपारेशन खालामखो बेखौनो नोंथांमोनजों बे भिडिअआव शेयार खालामलांगोन। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। आगोलनि गोजाम जेवारिफोर दंखायोमोन बेखौनो सुनानै दसे सोमबाय दैयाव सोमनानै सोमखांबा सान्दुंआवहाय फोरानबाय दसे रानजासे। बेलासिबो जाबाय मा दं मा गैया साजायनांगौआ बेफोरखौ नायस्रांखाबाय। उनाव साजायबा दिगदार जागोन दं गैया बेखायनो नायखाजोबसै होननानै लाबाय आङो। नैबे जाबाय स्टेनसिल्स रंग'लि बानायग्रा। बेखौ आं अनलाइनाव बिहरनानै दोनखादों फ्लिपकार्टनिफ्रायहाय। आं रंग'लि बानायफेराखैना रंग'लि बानायनो रोङा। आखाइजों बानायनो ओरैनो बिदि गैयाबा रोङा आरोना। बेखायनो बेखौ बिहरना दोनखाबाय। ओमफ्राय नैबेयो बे रंग'लि सोनानै आखिग्रा बेखौ ओरैनो दखानाव बायदों आङो क'क्राझारावहाय। अनलाइनाव बिहराखै बेखौ। ओमफ्राय नैबेयो जाबाय आबिर। बे आबिरजों बानायगोन। आबिरावबो बुरजा कालार गैया एसेल' 6थासोल' दंमोनदां। 6था मा कालार दङ नै बेजोंनो आखिजोबनोसै जायखिजाया। माबायदि जागोन होननानै बानायनायदों आं बेखौनो। जागोन ना जाया खालामफेराखैबो ना। ओमफ्राय बानायनायबाय माबायदि जागोन। नै नायदो माबायदि जादों बेयावहाय। बे मोनसे गोमोखौ बानायखांखाबायमोन आङो खिन्थु आबिरानो मोजां नङा अबेबा सिथाबलाजोबोसो। बेखायनो अबेबा मोजां जायाखै। ओंखायनो आरो बानायफिननायबावदों मोनसे आलदानो। मोजांद्राय जाया बांद्राय थेवबो बानायबाय। आरो नैबे माबायाबो सारग्रायाबो आबिर सोनानै सारग्रायाबो मोजां नङा बियो बिदियाहाय। आं मिथियामोन ना दस्राया माबायदि जागोन। ओमफ्राय नङा अनलाइनावनो बिहरजागौमोन। दखानावथ' बैबायदि सेरग्राया गैयामोन प्रेस खालामग्राया। ओमफ्राय नैबेखौनो लाबोबाय आङो जायखिजाया बानायफेराखैबो मिथिया। बिदि जादों आरोना उनावहाय। लाइटफ्रा मोजाङै दंना गैया बेखौ नायनि गासिखौबो। नैबो मोजां नामाथाय नायनोसै चेक खालामसै मोजां दंना गैया। रागा जोंखो ओरैबोथ'लाय नै मोनसे खोथा खिथानि आङो। नै आं मोनसे जिनिस बानायनो नागिरदों। माखौ रागा जोंदों नोंलाय? फरखा बायनो मोनैनि रागा जोंदों। बिब'आ होनदों गाबोनसो बायगोन बेहा दिनैनो बायहैनो। मोनानायखाय बाबाय बिब'आ। गाबोन बायनोसै होननानै बुंगासिनो बेखौनो रागा जोंदों। बेखायनो बिसोरनो माबा बानायना होनोसै आं नारेंखल लादु। गेले उखैलायबाय नै बेहा सम जालायबाय जानायनि। बेखौ जाहोग्रोनांसिगोनलाय। बांद्राय बुरजा खालामासै आं गोदैखौ जालाबायनो बायोना जोंना मानसिफ्रा बयबो। ओंखायनो एसेल' बानायबाय। बयबो थरसेल' मोनजासिगोन दा। माखासेखौ गाबोन बानायफिनसै जायोबा। जाहोनाय हैनोसै आङो माबायदि मोनो रिएक्सनखौ नायनोसै बिसिनिखौ। गोथाव मोनना मोना जाबनाया नायनोसै बेखौ मोनजाबा माबायदि जायो बिनि रिएक्सनखौहाय। फै नायनि
इधर आओ ना, खाना। मैंने कुछ बनाया है, देखो तो। दिखाओ पहले, कैसा लगता है खाकर? गोथावदा, गोथाव। नों जानायखौ लादोब्रा, नों जानायखौ बेखौ लादो। गोथाव मोनदों? जानानै दे, जाबावनाय। मोजां। बे लाड्डुनि रेसिपिखौ नोंथांमोनजों आं उनाव शेयार खालामगोन। बाबु उन्दुनायावनो जेवारिनि दुरुंखौ बानायनानै लाखानांसिगोन, नङाबा दिगदार जागोनलाय सिरि मोनबा दा। सो गाइस, मैं दिवाली के लिए पटाखा खरीदने के लिए जा रहा हूँ और उसके बाद हम रात को बहुत पटाखा फोड़ेंगे। सो आपको मैं बाजार पे मिलता हूँ। सो गाइस, हम बाजार पे पहुँच चुके हैं और गाड़ी को पार्किंग में रख के चलते हैं। चलो जाते हैं। सो मैं आपसे मिलता हूँ बाद में पटाखे दुकान में। सो गाइस, हम चल रहे बाजार में। आप देख सकते हैं बहुत सारे इंसान हैं। तो चलिए पटाखे दुकान में डायरेक्ट मिलते हैं। चलो। बस थोड़ा दूरी बचा है, हम जाएंगे। चलो। बस थोड़ी देर बचा है पटाखे के दुकान में पहुंचने के लिए। ओह वाह, कॉटन कैंडी है, चलो खरीदते हैं। अब कॉटन कैंडी खरीदना है। कॉटन कैंडी कैसे से? वो वाला, चलो खाते हैं। एक ले लो ना। क्या चीज? कॉटन कैंडी। ये रहा। ओह वाह, पटाखे के माल, इतना सारा पटाखे। चलो खरीदते हैं। किधर खरीदेंगे? चलो। ओह वाह, बहुत सारे पटाखे हैं। सो गाइस, हम आलू बम ले रहे हैं। देखो আরো 20 টাকা মাত্র ডিসকাউন্ট, একটা গ্রোস নিলে তোমরা এরকমই হয়। এইবার অনেক দাম। चलो खरीदते हैं। सो गाइस, बहुत सारे पटाखे हैं। चलो खरीदते हैं। अरे यार, चलो जल्दी खरीदते हैं। चलो। तो गाइस, आप सब देख सकते हैं, इतना सारा पटाखा खरीद लिया, लेमड़ी खरीद लिया। रुको, आप अभी और खरीदेंगे। कैंडल खरीदेंगे अभी। सो गाइस, इतना सारा पटाखा हो गया है। देखो
इतना सारा पटाखे मैं तो मर गया यार आज तो। नहीं नहीं मेरे को देखो बहुत सारा पटाखा ले लिया गाइस, आप देख सकते हो। और ये देखो बाहर का नज़ारा। लाइट्स बानायग्रायाबो मोनाद्रायनानै फैनानै अखानायैसो बानायफैफिननांदों हाजोबाखै मोनाद्रायनायखाय। नै औवायाबो थालिर बिफाङाव सोनो रेडि जाखाबाय। नै रंगलिबो बानायगासिनो। नोंथांमोना रंगलिनि फाइनाल रिजाल्टखौ नेक्स्ट सेलिब्रेशन ब्लगावहाय नुनो मोनगोन। एसेनोसै आंनि प्रिपेरेशन भिडिअ'आ। नोंथांमोना आंखौ नेक्स्ट सेलिब्रेशन भिडिअ'आव लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं। मोजां मोनोब्ला भिडिअ'खौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ। थेंक इउ।